बबे फर्मुलाजों सरकारा बायनांगौ जाखो रन्जन दैमारिखौ जेलाव दोनबाय बिसोरो बोसोरबा जेबो खालामाखै इउपिपिएलआ सिमां नुखायो इउपिपिएलआ सासे देरहाबाबो बिटिसिआव सिट जानायनि बाथ्राखौ बुंदोंमोन जे राकेशनिफ्राय जे बिसिबां मानसिया गुगानानै बिपिएफआव थांदों राकेशआ बेखौ अंक खालामग्रोनाया मोजां दिपेन बर' नोंथाङा राजनितिनि ट्रेनिंखौ लाग्रो आरो जेरावबो रोङाखैबा आंनि खाथियाव फै 125 बिलखौ बिसोरो मोजाङै फरायदोंना फरायाखै बिसोरो बिटिसिनि आयेनखौनो मोजाङै मिथिया बिसोरो बेयो बांगाल जाफ्लानानै मुस्लिमनि थुबसि हमनानै गारि खान्दाव बंग्लं दामबाय बायनानै फेरेंगा बायदिखौ होदों फेरेंगा बायदि गालखाब गैयै माबालायनो हाग्रामाया एबार सरकारा जुलाइआव बायगोननो 15थायाव 15था 11 प्लास 4 15था आरो अरुणोदयखौ मिथिया नामा दिपेननो फोरोंनांगोन नामा जे अरुणोदया बिपिएफनि बा बिटिसिनि जायखि पार्टियानो जाया मानो बयबो मोननांगौ सरकारनि जिनिसखौ मोननांगौ आरो बे बिमाफोरनि मेडाम दिनैनि दिनाव नोंथांमोनहा गोबां जायगा माने इलेक्सननि फोसावथायखौ लागासिनो दं दा बेखौ नोजोर होनानै फैगोन समाव नोंथांमोननि बिपिएफआ बेसेबां सायाव देरहानो हागोन खुलुमग्रोबाय सिगाङावनो बयखौबो आंथ' गोबां जायगायाव बे खेबाव गिदिङाखिसै सानजाहा थांनो हायाखिसै एसे एक्सिडेन्ट जादोंबो नालाय थेवब्लाबो जेरैबायदि रिपर्ट मोनदों 15थायाव 15था 11 प्लास 4 15था एनडिए हिसाबै जों 15था देरहागोन बिपिएफ हिसाबै जोङो 11थायाव देरहागोन एकदम रोखाखा बेयो आरो दिपेन बर' बिथाङा बुंदों बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो दिनैहाय माने अरुणोदयखौ दानजोब्बाय आरो असान्थिया माने जुरिजेनबाय होनना बुंदों दा बेनि सोमोन्दै मेडाम दिपेन बर'आ सासे एबसुनि लिडारमोन एबसुनि लिडार हिसाबै बिथाङा समाजया बबेथिं मा थांदों सरकारनि नितिखौ बिथाङा मिथिनांगौमोन सरकारनि नितियाव जेबायदि निति अरुणोदय दाननायनि बाथ्रा फैयाखै आरो अरुणोदयखौ मिथिया नामा दिपेननो फोरोंनांगोन नामा जे अरुणोदया बिपिएफनि बा बिटिसिनि अरुणोदया स्टेटनि रुल्सजों बिथांमोनहा सिगाङाव 2.0 खालामदोंमोन होदोंमोन दा बेखौ रिनिउ खालामनायनि बाथ्रा फैदों बे गासिबो खामानिया डिसि अफिसनि जोङो बिपिएफआ जाहाथे बयबो बांसिन अरुणोदयखौ मोननो हायो बिनि थाखायसो जों नाजादों आरो जों दाबो दायथ' लादों जाय बिथांमोननि अरुणोदया दानजादों बिथांमोनखौ बोरैहाय सोसननो हायो बेखौ जों बिपिएफआ दायथ' लादों बेवहाय खुनु पार्टिनि बाथ्रा गैया जायखि पार्टियानो जाया मानो बयबो मोननांगौ सरकारनि जिनिसखौ मोननांगौ आरो बे बिमाफोरनि आरो राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों एमएलए इलेक्सन बायनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिराद गिदिर हांसोनि दावदै मोनजासिगोन होनदों दा बेनि सोमोन्दै मेडामा इउपिपिएलआ सिमां नुखायो इउपिपिएलआ सासे देरहाबाबो बिटिसिआव सिट जानायनि बाथ्राखौ बुंदोंमोन दा इउपिपिएलनि साफ्रोमबो कर्मिफ्रा बिदिनो आगोलाव बुंदोंमोन बिपिएफआनो गैला होनदोंमोन जे राकेशनिफ्राय जे बिसिबां मानसिया गुगानानै बिपिएफआव थांदों राकेशआ बेखौ अंक खालामग्रोनाया मोजां आरो प्रमद बर' बिथाङा बुंबावदों 15 समस्तियाव विधानसभा 15 समस्तियाव इउपिपिएल दोलोआ 12था मासि लानानै देरहागोन होनदों दा बिपिएफ दोलोआ मोनसे मासि लानानै देरहागोन उर्खावआबो बुंदों बे खोथाखौ उर्खाव गोरा बिथाङाबो बुंदों प्रमद बर'आबो बुंदों बिथांमोनहा बुंदों जे गावस्रा 10था देरहागोननो मिनिमाम 10था देरहागोन 10थाया माजों जायो दतमा आं जेराव दतमायाव दंफैयो रबिराम नार्जारि बायदि सासे गोहोगोरा राफोद बेखौ फेजेननो हानाया दतमा बासिखौथ' आं नुबाय बे फिसा गामियाव फैनानै नुबाय जे रबिराम नार्जारिनि प्रति बिसिबां भट दङ आरो दिनैबो जइन जाबाबो 14 जन इउपिपिएलनिफ्रायनो फैदों होमबा दतमाखौ बोरै देरहागोन 10था हिसाब लानायाव बेबो जोबखाबाय देबरगावआव बा क'क्राझारा जोंनि हार्ट बेयो जोंनि बिखा क'क्राझारखौ जों माब्लाबाबो फेजेननो हाया क'क्राझारखौ जों हगारनो हाया होननानैनो जोङो सासे राफोद बिजाथिखौ होदों सेउलि महिलारि बिथांखौ हाग्रामा महिलारिया परिबारबाद बेनो होदों होननानै बुंदों नङा हाग्रामा महिलारिया सेउलि महिलारिनो टिकेटखौ होआखै टिकेटखौ होदों होनोबा जों पार्टियासो होदों पार्टिनि सिलेक्सन बियो पार्टिया पिएमबिआ
दायित्व लाथारनानै आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिपिएफआ दायित्व लाथारनानै देरहाथारनांगौनि अंकआव आब' प्रमिला बायदि गोहो गोरा सासे नेट्रि बिराद सनमान होयो जों बेखौ आब' प्रमिलाखौ दानि जुगाव चेलेन्ज मोनसे जुगाव एसे जिरायथ'थोंसै होननानै जों सेउलि महिलारिखौ होनदों खार'ना बेनो जोङो क'क्राझार समस्तिखौ जोङो माब्लाबाबो जिखुनु परिस्थितियाव जोङो फेजेननो हाया आरो जेननायबो नङा मोननै थांखाबाय बेनिफ्राय माबायाव माने सिडलियाव फेरेंगा बायदिखौ होदों फेरेंगा बायदि गालखाब गैयै माबालायनो हाग्रामाया एबार सरकारा जुलाइआव बायगोननो बबे फर्मुलाजों सरकारा बायनांगौ जाखो रन्जन दैमारिखौ जेलाव दोनबाय बिसोरो बोसोरबा जेबो खालामाखै दिनै रन्जन दैमारिखौ लाबोनानै सिट बानायनोसै इन्टारिम जागोननो बबे आयेनजों इन्टारिम जागोन जेराव जों जेनेरेल काउन्सिल रायजोफ्रा भट होनानै 28टा बिपिएफआ 28 जन लानानै आरो जोंहा खाम्फा बरगयारि बिथां फैनानै जोंहा 29टा जाबाय बे बेलायाव बोरैहाय बिसोरो बे माबाखौ सरकारखौ सिफायगोन बेबोथ' देरहाया थांबाय मोनथाम थांबाय भटबजाराव खुनुदिन देरहाया गसाइगावआव जों देरहागोन भटबजारावबो देरहागोन बावखुंग्रिखौ खेलिमेलि खोनादों नाथाय बावखुंग्रियावबो बिपिएफआ देरहागोन होमबा रिहन दैमारियाबो देरहागोन बे रोखाखा रावबो फेजेननो हाया बे रोखा होमबा 10थाया बहा थाखो आरो माखासेनि खोथाखौथ' आं बुंथ'ला दिनै मनेस्वर ब्रह्म बिथां बाक्सायाव बेखौ बिथांखौ सोर फेजेनगोन राकेशआ बोरै फेजेनगोन माबोरै फेजेनगोन बियो बांगाल जाफ्लानानै मुस्लिमनि थुबसि हमनानै गारि खान्दाव बंग्लं दामबाय बायनानै बियो जोंनि बे सासे टाइगार बेबो माबाया मनेस्वर ब्रह्म बिथाङा बेखौ बोरै फेजेनगोन जोङो मानासावबो देरहाबाय थानेस्वर बर'आ होमबा बहा बिसोर देरहागोन बिसोरनि अंक'आ एखेबारे नंखाय बिसोरो खुनुदिन देरहानो हाया बिसोरनि सिमां बा रायजोफोरखौ ओरैनो बुंफ्लानानै बिसोर दिनै इलेक्सनखौ माने गेलेनो नागिरदों आरो दिपेन बर' बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन 125 एमेन्डमेन्ट बिलखौ नांला होनदोंमोन दा दिनै दिपेन बर' बिथाङा 125 बिलखौ लानानै दिनै राजनिथि गेलेबाय थानायखौ नुदों दा बिनि सोमोन्दै मा बुंदों 125 बिलखौ बिसोरो मोजाङै फरायदोंना फरायाखै बिसोरो बिटिसिनि आयेनखौनो मोजाङै मिथिया बिसोरो बिटिसिखौ गनायनो हायाखै गोसो गोरबोजों बिटिसियाव जे बेसेबां पावार दङ 6 सिडुलनि पावारनि गेजेरजों जोंनो माखासे मोनथाय होदों बाहाय जोङो 40टा डिपार्टमेन्ट मोनदों बेफोरनो जोंनि पावार बे पावारफोरखौ बिसोरो बोसोरबायाव हमथानानै लाखिनो हायाखै दिनै हाग्रामा सरकार फैनाय लोगो लोगो 6टा डिपार्टमेन्टखौ जोङो लाबोफिनजोब्बाय दा 125 एमेन्डमेन्ट बिल बेथ' बिलसो मोनसे आयेनसो बानायनो नागिरदों आयेनसो दाबि खालामदों दा जोंहा बिटिसि हिसाबै 2019आवनो बेखौ जों क्लियार जाखाबाय जे बिटिसिआव 125 एमेन्डमेन्ट बिलआ बिटिसिआव लागु जाया खारन लागु जायैनि खारना जोंहा 40टा इतिमध्य समस्ति दंखायो आरो 6टा जोंहा दंखायो दा बे हाजोआरि जायफोर माबा दङ 6 सिडुलाव दङ बिथांमोनहा गावसिनिखौ बिटिसि बायदि खालामनो लुबैदों बिथांमोननि डिमान्डआ बे आरो बेवहाय डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा दङ डाइरेक्ट फान्डिंआ बे आयेननि बाथ्रा बे कनस्टिटिउसननि बाथ्रा बेयो पार्लियामेन्टनि बाथ्रा बियो दा बे बिलखौबो जोङो मिथिनायाव बे डाइरेक्ट फान्डिंआबो माखासे आयेननि गेजेरजों नङाबा बहायबो आख' फाख' दं होननानै बुंदों दा बे बेलायाव दिनै दिपेन बर'आ 125 बिलखौ लानानै बिराद राजनिथि खालामनो नागिरदों दा बिथांमोनहा थांनाय बाराव डेलिमिटेसन जेब्ला जादोंमोन डेलिमिटेसनाव बिथांमोनहा मोनसेबो सिटखौ एसटि रिजार्भ खालामाखिसै जोंनि 6थायैनो थाबाय समस्तिया बारायदोंबाबो 15टा बारायदोंबाबो इभिन एमपि सिटखौबो जोंहा मोननै मोनखानांगौ बिटिसि हिसाबै खारन बिटिसिनि सिंनियासो जोंनि जागोन दा बेखौबो दिपेन बर'मोनहा अदालगुरि आरो दरं अदालगुरि नाम होनानै दरंनि माखासे सोफानानै दिनै बेखौ जेनेरेल खालामनानै होदों खिन्थु बिदि खालामामोनब्ला जोंहा एसटिया मोननै फैगौमोन एमपियावबो दा बेबायदियाव दिपेन बर'आ जे थगायनानै एखेबारे सोलिबोनाय बेजोंनो जुदि बिथाङा राजनिथि गेलेनो नागिरदोंबा बे जोबोद गोरोन्थि आरो लाजिथावथाव दिनै बिथाङा माहारिबाद होननानै फैदों राजनिथियाव फैनानै माहारिबादखौ बोरै लांगोन बियो बेथ' दा गासिबो 26टा जनगस्ति जोंनि बे काउन्सिलाव जेसेबां जनगस्ति दं बिसोरखौ लानानै खामानि मावनांगोन अब्ला सोरनोबा नोंसोर एसटि मोना जों होआ होनलायनानै जुदि बुङोबा मा राजनिथि खालामगोन बेलाय दिपेन बर'आ एबसुनि लिडार जानानै बिथाङा
UPPL नि खामानि मावबोनानै UPPL नि ट्रेनिं लानानै फैनायखाय बे खोथाखौ बुंदों दा आं बुंगोन दिपेन बर' नोंखौ आं मोजां मोनो अनो सासे बर' नेता होननानै मोजां मोनो दिपेन बर' नोंथाङा राजनितिनि ट्रेनिंखौ लाग्रो आरो जेरावबो रोङाखैबा आंनि खाथियाव फै बिपिएफआव फै जों फोरोंगोन राजनितिया मा जिनिस आरो समाजखौ बोरै सिबिनांगौ काउन्सिलखौ बोरै डेभेलप खालामनांगौ आरो बिपिएफ सरकार फैनायनि लोगो लोगो थारैनो असान्थिया जामारबाय नामा असान्थियाथ' सोर खालामदों रावबो खालायाखै असान्थिया एसेनि दावराव दावसिया बबे देशआव गैया जायो आरो सोरबा जुदि हाग्रामा महिलारिखौ बदनाम खालामनो होननानै असान्थि खालामनायावथ' दिपेन बर'आनो एक नम्बर दिपेन बर'खौनो एक नम्बराव आं होनगोन नाङा फाङा एसटि होथारबाय होननानै एसटि होनायनि खुनु फर्मुलानो जायाखै एसटिखौ हाग्रामाया होनो हायो नामा एसटिखौ सोरबा दिपेना होनो हायो नामा एसटिखौ सोरबा हिमन्त बिश्व शर्मा होनो हायो नामा बे जाहैबाय आइननि बाथ्रा संबिधाननि बाथ्रा एसटि मोननाय मोनैया बे आइननिसो बाथ्रा नाथाय बेखौ लानानै जोङो जोंनि ओनसोलाव थानाय मानसिफोरखौ जयै लाखिनो थाखाय एसटि मोनोब्ला जोंनि थाखानाय एसटि खथाया हेम्पार जानो नाङा होननानै एनअसिखौ हरनो नागिरदों जेला गन्डगल जादों बे समाव एनअसिखौनो हराखै सरखारावनो जथेराखै बे समाव गथ'फोरखौ एकदम उसुथायनानै हाग्रामाया एसटिखौ फानबाय होननानै एसेमब्लिखौ बुख्रुबहोग्रालाय सोरथो एबसुनि फ्लेग लानानै इउपिपिएलनि फ्लेग लानानै एसेमब्लि जोंनि बिटिसिनि एसेमब्लिखौ बुख्रुबहोग्रालाय सोरथो सोर नुजाथिदों बहायलाय हाजारखि दोरोदो नागिरा मानो रोखाखा स्पस्तखा थेंक इउ